मिशनरियों के मिशन को पूरा करने वाले ये घटिया मानसिकता के लोग मुझे चैलेंज करेंगे। चैलेंज करो तो औकात है तो एक तरफ पादरी को बैठाओ, एक तरफ फादर को बैठाओ, एक तरफ पॉप को बैठाओ और हमारे मानकी मुंडा बैगा बहान ये रहेंगे, औकात पता चल जाएगी। जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों आरो लोगोसेयैनो फैबाय थानाय गोथार बरदिननि गोजोन हामग्लायनाय बयनोबो जासिदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना ट्रेलाराव एसे नुखाबाय जे सासे आइजो, जाय आइजोआ गावनि समायना खानायखौ टाक्लु सिनदों, पुरा लान्थ खालामदों। नोंथांमोना ट्रेलाराव नुदों आरो मानो खालामदों, मानो बेबायदि जाखो, नोंथांमोना लासै लासैनो भिडिअनि जोबनाय फारसे क्लियारै मोन्थिजोबगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायनाय थाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर आरो बेखिनियावनो खावलायनो नागिरदों, सोरबाफोर चेनेलाव जुदि दिनैसो गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोबां रोखोमनि बाथ्रा, ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोर, इसोरनि बोसोनफोर आरो लोगोसे इसोरनि मेथाइफोरखौ जेन खोनासंबाय थानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे दानो हायोब्ला मोनसे लाइकखौ होनानै होदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो नागिरबाय। नोंथांमोना नायग्रोदो जे बे आइजोआ मा बुंदों जिसु ख्रिस्टनि बिसय, ख्रिस्टियाननि बिसय, ख्रिस्टियान दैदेनगिरिफोरनि बिसय मा चेलेन्ज खालामदों। बेफोर गासैखौबो आंनि बुंनायनिख्रुइ नोंथांमोना बे आइजोनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंग्रोदो। बेनि उनाव बे आइजोआ बबेनि, मानो बेबायदि जाखो, मानो बेबायदि खालामदों, बेफोर गासैखौबो डिटेल्सै नोंथांमोननो खोन्थाहैगोन। बेयावहाय आंजों लोगोसे जोबजासिम थागोन। दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। बड़े स्तर पे चंदा मिलता है निशा भगत को, तो एक बड़ा पॉलिटिकल फंडिंग है किसी पार्टी से। मैं अगर पार्टी के तौर पे विशेष तौर पर बात करूं तो आप पे आरोप है कि खास करके बीजेपी और उसके अनुषंगिक संगठन जो है वो आपको बड़ा अमाउंट देते हैं, ताकि दिसंबर के महीने में लगातार जब क्रिश्चियन अपना क्रिसमस मना रहे हो, उस दौरान ये डिलिस्टिंग का मुद्दा जो है ठंडे बस्ते से निकले और इसके बाद पूरे देश में, पूरे राज्य में एक तरह से एक मुद्दा जो है वो बन जाए और उसकी चेहरा जो है वो निशा भगत हो। पीछे से आरएसएस का बैकिंग, पीछे से आरएसएस का पैसा, पीछे से आरएसएस का फंडिंग का आरोप आप पे। मिशनरियों के मिशन को पूरा करने वाले ये घटिया मानसिकता के लोग मुझे चैलेंज करेंगे। चैलेंज करो तो औकात है तो एक तरफ पादरी को बैठाओ, एक तरफ फादर को बैठाओ, एक तरफ पॉप को बैठाओ और हमारे मानकी मुंडा बैगा बहान ये रहेंगे, औकात पता चल जाएगी। लैक्सन डुंगडुंग अक्सर कहते हैं, वो पागल हो गया है। एक लैक्सन डुंगडुंग है कौन? धर्मांतरित ईसाई। औकात है तो सामने सामने बैठ के बात करो, दूध का दूध पानी का पानी हो जाएगा। मैं भी देखती हूँ कि कैसा ईसाई हो और कैसा तुम धर्मांतरित जो रूढ़िवादी परंपरा को छोड़ चुके हो और माइनॉरिटी में हो तो माइनॉरिटी अभी दोस्त अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय आरो बे आइजोनि जि बुंनाय बाथ्रा, जि चेलेन्जनि बाथ्रा, जाबायदि रागाजों बुंनाय बाथ्रा नोंथांमोना खोनाबाय। जाबायदि फादारखौ, जाबायदि पास्टरखौ, जाबायदि मिशनारिसफोरखौ बा ख्रिस्टियान दैदेनगिरिफोरखौ जाबायदि चेलेन्जनि बाथ्राफोरखौ बे आइजोआ बुंदों, बे आइजोआ जाहैबाय झारखन्डनि अनजाग्रा नायगिरिफोर आरो बिथांनि मुङानो जादों निशा भगत। येस, दायो ससियेल मिडियायाव बिनि जिथु खानाय सिननाय, बे खानाय सिननाया गोबां भाइराल जानानै दङ आरो जि खानाय सिननायनि जि ओंथि दङ, बे ओंथिया जाहैबाय गावखौनो स्टान खालामनाय एबा गावखौनो दिन्थिनो, गावखौ भाइराल खालामनो थाखाय आरो लोगोसे मानसिफोरा जेन आंनि सायाव आकर्षित जायो, मानसिफोरा जे आंजों लोगोसे थायो, आंखौ सहाय होयो, बिनि मोनसे नाम मोननो थाखाय बे आइजोआ गावनि खानायखौ सिनदों आरो बेजों लोगोसे बिनि जिथु बुंनाय, बिनि जिथु खामानि, बे खामानिया जाहैबाय अरायबो ख्रिस्टियानफोरनि उल्थायै खामानि मावनाय। येस अनजाग्रा नायगिरिफोर, बे आइजोआ निशा जि भगत होननाय जि आइजो दङ झारखन्डनि, बियो अरायबो ख्रिस्टियाननि उल्थायै खामानि मावो आरो ख्रिस्टियानफोरखौ चेलेन्ज खालामबाय थायो, ख्रिस्टियानफोरनि जिथु बिरुद्धि खामानिफोरखौ मावबाय थायो आरो जि खानाय सिननाय, बे खानाय सिननायनि ओंथियाबो बेनो जे सरकारनो दिन्थिनाय जे सरकारा ख्रिस्टियाननि बिरुद्धि, ख्रिस्टियानफोरखौ हमथानो हायाखै, जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखौ, ख्रिस्टियान जानायखौ हमथानो हायाखै, आं हमथागोन, जों हमथागोन बेबायदि होननानै गोरा रावै बेबायदि लासिं सिं सरकारखौ लासिं सिं फोनांदों। बेबायदिहै बे आइजोआ खामानि मावदोंमोन
एबा खामानि मावगासिनो दङ आरो बे जाथाया बबेबा गोबाव समनि जाथाय नङा बे जाहैबाय थांनाय सप्तायाव जानाय जाथाय अनजाग्रा नायगिरिफोर आरो बेखिनियावनो बुंनो नागिरदों गोबां भिडिअ नायगिरिफोरा बे भिडिअखौ जुदि मास मोनसेनि उनाव नुयोब्ला मास मोननैनि उनाव नुयोब्ला बेखौ साननो नाङा जे दिनैसो मैयासो जादों नामा जाथाया होननानै साननो नाङा दा बेवहाय नोंथांमोनखौ खावलायखादों सोरबा जुदि आंनि भिडिअखौ मास मोनथामनि उनाव मास मोननैनि उनाव बा फैबाय थानाय खालमानसिसो जुदि नुगोनब्ला माब्ला बे भिडिअआ आपल'ड जादोंमोन आंनि चेनेलाव बेखौ नायगोन बेनिफ्रायसो आं जे सप्तासे होनदों बे सप्तासेखौ काउन्ट खालामगोन येस अनजाग्रा नायगिरिफोर नोंथाङा जुदि बोसोरसेनि उनाव नुदोंब्ला बेखौ नोंथाङा सानदो जे बियो दिनैनिफ्राय लानानै बोसोरसेनि सिगाङाव जानाय जाथाय होननानै बुजिनानै लागोन नाथाय गोबां समाव भिडिअ नायग्राफोरा माब्लाबा समाव भिडिअखौ लासैयै नुयो उनाव नुयो दा बैबायदि उनाव नुनाय समावबो बे जाथाया दिनैनो जादों होननाय बायदि साननानै लाफ्लाङो दा बेयावहाय बेखिनियावनो बेखौ इनफरमेसन हिसाबै नोंथांमोनखौ मोनथिहोबाय अनजाग्रा नायगिरिफोर बे निसा भागतनि जिथु खामानि बे निसा भागतनि खामानिया जाहैबाय अरायबो ख्रिस्टियानफोरनि उल्थायै थानानै खामानि मावनाय आरो ख्रिस्टियानफोरखौ चेलेन्ज खालामबाय थानाय बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनाय आरो गावनि ओनसोलाव थानाय जि आदिबासि सुबुंफोर बै आदिबासि सुबुंफोरखौ गोबां रोखोमनि बाथ्राजों रायनाय बेफोरबायदि खामानिफोरखौ बे आइजोआ खालामो ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन जों मोनथिगौ जि आइजोफोरनि जि खानाय दङ बे गोलाव खानाया आइजोफोरनि मोनसे समायनाय बे समायनाय जि खानाया आइजोफोरनियाव थायोब्ला समायना नुयो बेखौनो बे आइजोआ चेलेन्जजों कमप्लिटलि सिनबाय टाक्लु खालामबाय नोंथांमोना अलरेडि भिडिअ क्लिपाव नुनो मोनबाय बे आइजोआ माबायदि गावनि खानायखौ सिननानै लादों जेखि जादिया बियो खानायखौ मानो सिनखो मानो बेबायदि खालामखो बेफोर गासै बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो बुंनो नागिराखै नाथाय जों बेयाव खोनानो मोन्दों दि माखासे बाथ्राफोरखौ बे बाथ्राफोरा जाहैबाय ख्रिस्टियान फादारफोरखौ ख्रिस्टियान दैदेनगिरिफोरखौ इभान्जेलिस्टफोरखौ पास्टरफोरखौ मोनसे चेलेन्ज खालामनाय बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों दा बे बिसयावबो आंहा जेबो बुंनांगौ गैया अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोननो केबल आङो मोनथिहोनो थाखाय नोंथांमोना जेन आप टु डेट जानानै थायो जे जोंनि भारतआव ख्रिस्टियानफोरनि सायाव माबायदि बाथ्राफोरखौ मानसिफोरा बुङो मानसिफोरा दिन्थिबाय थायो मानसिफोरा खालामबाय थायो ख्रिस्टियाननि बेसेबां उल्थायै दङ बेसेबां एगेन्स्टआव दङ ख्रिस्टियानफोरखौ बेसेबां नायनो बायो बेसेबां मुगैयो जिसु ख्रिस्ट'खौ बेसेबां मुगैयो इसोरखौनो बबेबा फरेननि होननानै बुङो जि इसोरा गासै पृथिबीखौ दाबाय नोंखौ आंखौ दाबाय सुबुं माहारिखौ दाबाय नुनाय नुयि गासैखौबो दाबाय जिब जुनार दाबाय हा दाबाय नख्रांखौ दाबाय बै इसोरखौनो बाहागो खालामो बबेबा फरेननि धोरोम फरेननि इसोर होननानै बुङो नाथाय गोसो इसिङाव बबेबा नङा बबेबा खना गोसो इसिङाव बिबो मोनथिगौदि जे इसोरा बयनिबो थाखाय अब्लाबो मोनथिनानैबो मिन्थियालाबानो बायदि बाथ्राफोरखौ गोबां बुङो आरो बेयाव जि इन्टारभिउ लाग्रा जि हौवा दङमोन इन्टारभिउ लाग्रानि जिथु माथो रावजों खोनानो मोन्दों जे बे आइजोनि सायाव जे नों माथो RSSनिफ्राय एबा सरकारनिफ्राय BJP सरकारनिफ्राय गोबां फैसा मोनोनो बेनिखायसो नों बेफोरबायदि खामानिखौ मावोनो होननानै बेयाव इन्टारभिउ लानाय बाथ्राखौबो जों खोनानो मोन्दों आरो नाथाय बे बाथ्राखौ बियो दान्थेदों जे नङा बेबायदि होननानै नाथाय जानोबो हागौ सिङाव बेयावखायनो सोंग्राया सोंदों आरो बेफोरबायदि बाथ्राफोरा हयथ' गोबां फैयो जेखि जादिया बे बिसयावबो आंहा बुंनांगौ जेबो गैया आं जेबो बुङा अनजाग्रा नायगिरिफोर नाथाय जोङो दिनै बे भिडिअखौ नुनायनि गेजेरजों बेखौ मोनथिदोंदि दिनै इसोरखौ आलादा आलादा रोखोमनि खालामदों इसोरखौ जोंनि भारतनि बबेबा पाकिस्ताननि बबेबा इंलेन्डनि बबेबा ब्रिटिशनि बबेबा आमेरिकानि होननानै इसोरखौ बाहागो खालामदों नाथाय सैथो इसोरा सासेल'सो बे सासेल' इसोरखौनो बाहागो खालामगासिनो दङ बायदि रोखोमनि बुंगासिनो दङ दा जायफोरा बेबायदि बुंदों जों बेखौसो सरासनस्रा रावाव बुङोब्ला बुंनो हायो जे इसोरखौ मोनथियाखैनो सैथो इसोरखौ सिनाय मोनाखै सैथो इसोरखौ मोनथियाखै इसोर होननायखौनो बुजियाखै जुदि इसोर होननायखौ बुजिनाय मोनब्ला बेबायदि रावफोरा हयथ' फैनाय नङामोन मानोना इसोरा बयनिबो थाखाय जायो सोरबा बर'नि थाखायबो सोरबा नेपालिनि थाखायबो सोरबा आदिबासिनि थाखायबो सोरबा हारसानि थाखायबो सोरबा पान्जाबिनि थाखायबो देट मिन्स गासै बुहुमाव थानाय सुबुं माहारिनि थाखायनो सासेल'सो इसोर दङ आरो बे इसोरानो जाबाय जिसु ख्रिस्ट' दा दिनै बै जिसु ख्रिस्ट'खौ बबेबा फरेननि बबेबा हादोरनि होननानै बिथांमोना बुंबाय थायो जेखि जादिया अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैबाय जे नोंथांमोना जेन मोनथिनानै थायो आरो जोबनायाव बेखौनो खावलायगोन जि बर्डिनखौ लानानै बिथांमोनाबो थामथिम खालामदों बेयाव बुंदों बेयाव मोनसे सोदोब जे बर्डिन फैबाय थानायखाय जे नोंथांमोना माबा मोनसे एक्टिभ जाबाय नामा होननानैबो बेयाव बाथ्रा बाहायदों
दा थारैनो बरदिन सफैनाय लोगो लोगोनो डिसेम्बर सफैनाय लोगो लोगोनो गोबां जायगायाव बरदिनखौ बन्द खालामनो थाखाय बरदिनखौ स्टप खालामनो थाखाय गोबां रोखोमनि आयजन खालामगासिनो दङ थांखि खालामगासिनो दङ खामानि मावगासिनो दङ दा बेवहाय आर'जआव थादो फैबाय थानाय बरदिना जेन जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनि थाखाय गाजा गोमजा जायो जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनायनि मोनसे सान जायो मोनसे मोजां दिन जायो जेन जेरावबो दावराव दावसि जेबो गैयालाफानो जों जेन खुलुमनाय सिबिनायखौ गोबांनिख्रुइ गोबां खालामनो हायो बिनि थाखाय आर'जआव थादो दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर जोबनायाव साबस्क्राइब खालामनो दाबाव लाइक खालामनो दाबाव भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आरो बै आइजोखौ मा होननानै सानखो नोंथांमोना कमेन्टआव आंनो मोन्थिहोदो थेंक इउ